अबे गामिनि होनलाय नोंसोरो हा आमलाइगुरि आच्छा अबाव फरायो नोंसोरलाय हा अबेहाय आच्छा र' फंबाय फैदो र' देखायनि सेंग्राफोरखौ नै जोंहा नैबे जोंनि गुरुमोन नैबो आइ गुरुमोन जोंहा नै फैलायबाय माबायाव आमलाइगुरि बिजनि आमलाइगुरि बिथांमोन नायग्राफोर दंफैयो फुजा होनो फैदों जोंहा माबा नेमन फुजा ओंखायनो जाहांगासिनो जोंना देखायलाय बेखौ नै लोगोफोर नुबाय कफि लाब्रा संबाय बिथांमोना आलुजों कफियासो बांसिन माथो आलुखौ नुवा संग्रा बिथांमोना दा जों फुजानि रेडि जागासिनो दं बेवहाय फुजानि नोंथांमोना नायनो हागोन नै खेरायानो थांबाय बियो खेराइ सिस्टेम नैबे मालिक बियो मालिक बिनि फिसाजोआ जागोन ओमफ्राय नै दा नैबे जोंनि मानसि खामसि आफादनि ओमफ्राय बे नैबे होग्रानि बिदा ना फंबाय जायो बियो बिदा नैबेनि बिदा नायलांबाय था लोगोफोर थालिर इदि थालिर हाथा होनांगौ नै इदि माबाबो दंजोबो होग्राफोर नैबेनो बिमाया बेयो बिमा नैबेयो बिमा बेयो बिमा ना बिमा र' सिख्लाफोर माबा संदों बेखौ देखायनि नै नानिमोन संग्राफ्रा मा संदों नानि हा साहा बानायदों आच्छा सिख्ला गोथारनि संनायखौसो जायो नालाय जोंबो औ ओइथिं संगासिनो गेसावबो संदों ओरैबो संदों ना नानि मोना संगासिनो दा बिसोरनिखौनो जासिगोन लोंसिगोन जों नैबे फागुरि बेखौ फागुरि होनो बेखौ दौस्रिफ्रा गानो खेराइयाव नायग्राफ्राबो गानो दा बेखौनो खानांगौ आरोना फेरेंगा लान्जाय होना मा होनो बेखौ फेरेंगा लान्जाय खायो बेजों बे फागुरि मा होनोमोनलाय ओमफ्राय मोनथिबावा बेखौ साखाफाराबो होनो जानजियाव खानाय ओमफ्राय ओरै फाफ्लिजों खायो बिसिबाय नै जरा बेसेबां जरा लानांगौ बेखौ बिसिगासिनो नै लोगोफोर मा बेयो बुस्थुआ मा दे नोंसिनिबा नै बेयो थिंखि नै नानि मोना सा लाबोबाय नैबे थिंखि बेवहाय वाटार माबा होयो आरोना दै होयो बेनिफ्राय ओरै गलाङो थिंखि बियो इदि नोंथांमोनाबो बानायनो हागोन न'आव सोरबा आइरन दङब्ला बालाफोर गयोब्ला बिदि बानायनो हागोन बेवहाय मा दंथाय बाला अन्थाइ दं खोमा आन्दासाव बाला अन्थाइ हांगार बाला अन्थाइल दंनो ओमफ्राय बेजोंनो नैजों गबोयो आरोना बेजों दै गबोयो ओमफ्राय इयाव गारहायाव आजावबाय बिराद मोजां जुगार सा मोनलोंबाय नै सा मोनलोंबाय सा लोंसिगोन जोंहा सा लोंबाय नै मोनलोङामोन बिथाङा गैया फुजा होनांगौ मोनलोङामोन औ लोंनो लुगैनो माने सा लखाय मोनलोङो आरोना ओमफ्राय माबा ओंखाम एरि मोनजानाय नङा बेदर फिसा मोनजानाय नङा बियो जोंना गुरुआ जेबो जाबाखै न'आव ओंखामबो जाबाखै फुजा बिस्रा नायख्ल' जाबाय नै एकदम सायानो ओरै थोआसै दे नै नोंथांमोन साया माबायदि गोदौवो ओमफ्राय बिदि प्लास्टिकआव दाहो दे माबायो आवलि प्लास्टिकआ माबायदि संदों नोङो थाव मोनथावाखै साखिदों ना मादों बे बिनानावा थगायबाय बे साखिथारदों बियो दहाय आं नायखुमाबाय थादोंमोन साखिथारदों थगायोलै बिनानावा बियो माबायदि सिख्लाफोर संनाया आं खनसेल'सो थगायदों ओमफ्राय सिख्लाफोर माबायदि मोजां गोदै एसे नांगौ नै गोदै नांबावगौमोननो गोदै नांबावगौमोन नोंहा गोथाव मोनदों आंखौ खेबनाय ओमफ्राय नों साहाखौ गोथाव मोनखोना माखो सेंग्रा नालाय दा सेंग्राखायनो बे गथ'आ
सारा मोजां माबाबा आंखौ गोसोथोगोन खोमा होननानै फुदुंदों आरो बाहादुरि फुदुंदों माने बै सिख्लाया गोसोनाय दंखायो नालाय गोथावबा लांनो हागौना जोङो बेखायनो गिनानै माबायासै आरोना फुदुंग्राफ्रायनो माने बेयावनो मिथिबाय आरोना बिनानाव मोना साखियाखै दैब्रब्र' जादों साखियाखै आरोना साखिनो मोना नियम बियो जागासिनो जोंना जासिगोनानो फुरा बेवहाय दाउसा फारौआ जराब्रैसो नांगौ फोथारनाय मानाय ओमफ्राय बावहाय दाउआ 25टा 26टा नांगोन आरो दाउआ दा बेनो बेखिनियानो नोंथांमोनहा दा देखायलांबावगोन सिफुंबो दामगोन लोगोफोर सिफुं बावहाय मोसागोन नै बिसोर बिथांमोना मोसाजोबगोन गथ' गथाय सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गासिबो बिसोर मोसाजोबगोन दा सिफुं दामनायाव औ नै सासे ओमफ्राय दाबो माबायाव सफैया जोंना मा होनोमोनलाय देवसि जाय आसलि मेन फुजा माबाबोयो औ साहा लोंबाय नै बिथाङा जोंना बिमाखौ ओरैफैलाय खाथियाव नै बेनो जोंना माबाया देवसि नङाबा गनरसि जागोन आरो बिथाङा दा नोंथांमोना नायनो हागोन खेराइ गाग्रा जायो ना नायग्रा जायो बेनो जों बिसिनावनो फुजा होफैदों दा एखे नुबाय दौदिनिजों एखे नुबाय बिराद मोजां जोंना बिदिनो ज' खौसेयैनो फुजा फानि होफैयो जोंना माइदांस्रि आफाद खामसि आफाद सिलबारि बिजनि सिलबारि दङ बेवहाय खेराइनायावबो हमफैनो हायो जों गोबां बोसोरनै गाबोबाय दा हमगासिनो ओमफ्राय बेनिफ्राय बिदि नेवनावबो जोङो सिफुं नङाबा खामबो लाफानानै दामनाय जायो नोंथांमोनाबो नांगौब्ला हमनो हागोन सिलबारियाव थांनानै लिरखांजोब्बाय लोगोफोरनो एबार सिफुं दामसै सिफुं दामनानै लोखिखौ सोनोसै बिदि दनाव लाना सोगोन सुरु जासिगोन रेकर्ड जाबाय जोब्बाय था गोसोबायदि माबा Labu orijay, sisiya mukia, bidra. Orijay labu. Orijay, orijay thai jauh. Macam nungang kubur kumanya ri, lari itu orang apa mau? Silang, cuma mana cuma tahu.
czytaj. Oj, ci, a oj, czytaj. Ayo, gue makan laju dong, video. Dari rujun. Baik lotak kohot amrok dulu saja. Lotak. Ambil ni amai kucikan papli ulah. Labat. Udah simpan. Udah sini. Simpan. Remai kau udah simpan. Papli. Mai ban lagi. Umrah celeba gua ya.
아가찡 마야 콘탐세 텔레바 기증 마야 마이와 콘탐 लोटाखौ एसे ओरै नारखोनांगोन
गिदिंबाव खनसे दंबावो लाबोबाय जोंना सिख्लाफ्रा नानि मोना आयो अन्थाव बाथाव बिथांमोनानो इसोरनो सानैजों एवजोबथारबाय बिसोरो आंनो होआसै ओमफ्राय नै माबायदिलै बे सिख्लाया आयो हानना हर राननानै
रानना हर सोर सोर जायो जाखांबाय होनना थांसै जों हानानै हर हानानै आरो नोंसोर गोदावलाय जाग्राफ्रा ज'नो फायार वार्कार ना मा होनो फायार माबा होबाय जों फायार रुट लागावबाय जों नै बैयाव थालिर सावदों फुजा होनायनि फुजा खोन्दा थालिर बेखौ दा सावनानै जिरनानै जासिगोन जों रुटि जानोसै नै रुटि बिराद गोथाव गोथाव मोनजाबाय जोंहा आयौनो लाब्रा बुट नैबे आरो साहाबो लोंदोंमोन जाबाब जाख'नो हाला जों बा मानसि मोजांलै बिदि मोनजाबाय थाथोंलै बेराय बेरायै भगबान